बोसोरनैसोल' जादों बे मुसुखाखौ बानायनानै सिखोना जोहोलावनि मुसुखा। ओमफ्राय इयाव टाइल्स होदों नै सोरबा मानसि एरखायो ना मा एरखायो मिथिया नै देफायलाबायजोबबाय टाइल्सआनो नै बेफोरबायदि देफायलाबायजोबबाय नै सोरबा फैनानै एरखाफैयो ना मा फैयो बुंनो हालिया आरो नोंसाय नै ओरैबो एरखोजोबबाय नै ओमफ्राय देफायलाबायजोबबाय नै गासिनो देफायलाबायजोबबाय बेबायदि खालामनो नाङा आरो माने बेखौ नुनानैहाय गाज्रि मोनदों आं एसे गावनिनो सम्पति बे मानसि आवलायनाय नङालाय बोरैथो गानांगौ इलाय मानसि आवलायदों बायदि मोनदों ओमफ्राय देफायलाबायजोबबाय हारसिंथ' बायाना इयो लुनायफ्राबो मोजां लुवाखैदां आथा खम होदों माने सनस्रा खालामदों सेस नोंथांमोनाबो फै नायफै माने जोंनि सम्पति जाहैबाय इयो मानो बिदि खालामनांगौ दे देफायजोबबाय हारसिंथ' बायनाय नङा बेनिखायनो रायजो राजाफोरखौहाय नोंथांमोनखौ बादा हरनो माने बेफोरबायदि एसे मोजां हाग्रा गेजेराव बानायना दोननायखौ बेफोरबायदि देला देसि खुबैला खुबैसि खालामनाङा फै नायफै मोजां नायफैनानै दलद दलद थां आरो हायोला नोंथांमोना सोरबाफोर बेखौहाय एसे थाखाफोर दङब्ला टाइल्स लाबोनानै आराम बेखौहाय मानजिनानै मावना होफै मोजांनो एसे साफा नुनायनि बेनोसै रायजो राजा नोंथांमोन